गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसाम रायजोखौ सोमावग्लुंनाय रेगिं जाथायनि सासे दायनिगिरिया पुलिसनि आखायाव। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि रेगिं खालामनायाव लोब्बा थानाय कल्याण दत्तखौ पुलिसा खाबाय। खारखोमाना थानाय कल्याण दत्तआ फेसबुक लाइभनि गेजेरजों रेगिं जाथायनि खेंफोरथि होनानै गावखौ गथायनायनि उनावनो पुलिसा हमो। बिटिआरनि खुंथाय सोहोर क'क्राझाराव मुलुगनां देहायारि बेंगुरा सुबुं सान फालिदों। क'क्राझार सहरनि साखाथि सत' मलानदुबियाव दिनै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट बिटिसिआ अल बिटिआर डिसेबल अधिकार सुरक्षा मन्च आरो अल बिटिआर डिसेबल वेलफेयार डिपार्टमेन्ट एनजिअनि जुथाइ बानजायनायाव मैया 2 डिसेम्बरनिफ्राय 2022निफ्राय जागायना दिनै 3 डिसेम्बर साननैनि हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजानाय मुलुगनां देहायारि बेंगुरा सुबुं सानखौ फालिदों। दिनै जोबथा सान हिसाबै क'क्राझार सहरनि साखाथि सत' मलानदुबियाव थानाय अल बिटिआर डिसेबल वेलफेयार डेभेलपमेन्ट एनजिअनि नब्लाङाव सावराय मेल हाबाफारिखौ लानाय जायो। उदालगुरि जिल्लानि फानेरियाव लामानि जाब्रथाय जानायाव गोब्राब जोखोम जादों सासे पुलिस बिबानगिरिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला हराव लाखिना दोननाय गारियाव सौग्रावना बे जाब्रथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। AS 12C 6635 नम्बरनि गारिया उदालगुरि थांबाय थानायावनो कारनि गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव सौग्रावलायनाय जाथाया जायो। बे सौग्रावलायनाय जाथायाव सासे पुलिसा गोब्राब जोखोम जायो होनना मिथिनो मोनो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सनितपुर जिल्ला पासनि आबाद दिहुनथाय कम्पानि टिक्कियाजुलनि दैदेननायाव आरो सनितपुर जिल्ला आबाद बिफाननि हेफाजाबाव गुरजुलियाव जौगाखां मेसिन कम्बाइन हार्भेस्टार राननानै होनाय आरो ड्र'ननि दिन्थिफुं हाबाफारि बानजायदों। गिबि मन्थ्रिनि गासै गामिनि जौगाखां यजनानि सिङाव सनितपुर जिल्लानि टिक्कियाजुलनि पासनि आबाद दिहुनथाय कम्पानिया आरजिनो हानाय जौगाखां मेसिन कम्बाइन हार्भेस्टारनि साबिखौ हाबाफारि बायदियै गथायना होयो आसाम सोरखारनि मन्थ्रि अशोक सिंघाल बिथाङा। धुबुरी लकसभा बियामनि एमपि बद्रुद्दिन आजमल आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेजेराव हिन्दु इस्लाम धोरोमारिनि गेजेराव दान्थे बिदान्थे थासारिनि सायाव क'क्राझाराव लाइमोन इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि शफिकुल शेखआ गोख्रों बिबुंथि होदों। शफिकुल शेख बिथाङा बद्रुद्दिन आजमलनि हेंथायै गोख्रों बिबुंथि होयो। अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि सेथि बोसोरसालि जथुम्माया दिनै तामुलपुर जिल्लानि गरेस्वरनि विष्णु राभा भवनाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजाबाय। एबीडीजेएननि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो जायगानि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा। मख'जाथावदि दिनैनि आफादनि सेथि बोसोरसालि जथुम्मायाव आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दानाय जायो। गोदान आफादाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गोदान आफादगिरि महरै SM निउसनि खौरांगिरि हांगामा नार्जारि आरो गाहाय नेहाथारि महरै बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि राकेश रामसिंहारिखौ सायख'नाय जायो। बे गोदान कमिटिया फैगौ 2 बोसोरनि थाखाय बिबानखौ मावलांगोन होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरियाव इक्लिनिक बेखेवना होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। उदालगुरि जिल्लानि नर्थ इस्ट स्मल बेंकनि गेजेरजों दिनै इक्लिनिक बेखेवना होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो 69 नं उदालगुरि बियामनि MLA गबिन्द बसुमतारी बिथाङा। इक्लिनिकखौ बेखेवना गबिन्द बसुमतारीया बुङोदि बे क्लिनिकनि गेजेरजों रायजो राजाफ्रा 24 घन्टा सम देहा नायनो आरो फाहामथाय लानायनि खाबुखौ मोनगोन होनना बुङो।